गुड मर्निं लोगोफोर पलिटिक्सनि बाथ्रा रावफोरा माने ओरैबायदि सोरबाया इउपिपिएलआ बुङो बिपिएफखौ नेक्स्ट बाराव 2025 आव जोबस्रांसिगोन सोरबाया बुङो 2025 मायथाइयाव इउपिपिएलनि एमसिएलएफ्रानो थानाय नङा सानैल'नो थागोन बेफोरबायदि बाथ्रा बुंलायनाय ना एसे गोथावल' खोनाखायो माथो पलिटिक्सफोरा माने जानोबो हागौ सोरबा सोरबा एमसिएलएनो इएमनो सोरबा सोरबाया मोजां मोनाबो जानो हागौ बेफोरबायदिनोसै थांलाय फैलाय ना माब्लाबा बिपिएफनियाबो इउपिपिएलआव थांगोन इउपिपिएलनाबो बिपिएफआव फैगोन मुथते बे थांलाय फैलाया सोलिबाय थागोन आरोखि खारन खुद्रिलायबाय थागोन थांथारोबा सन्जय सानजाराङा थांनो हागौ खारन बिथाङाबो दाखालि इएम बिबानखौ मोनासैना मानो होनना बुङोबा बोसोर बोसोर बिथाङाबो बिराद थाबाय नेथाबनानै इउपिपिएलनाबो जाद्रायासै सानजारांमोनखौ इएम होयियाबो मानो होनना बुङोबा प्रमद बर'आ बिटिआरनि सिएमआनो हाखायोमोन बेफोरबायदि इएमखौ सायख'नानै जिहेतु बिटिसिआव बिटिआर नामानो माखासे माबा जायाखैना इमप्लिमेन्ट ना मा बेफोरबायदि जायाखै माखासे माबायावहाय पास जायाखै बेफोरबायदि ओंखायनो हिसाबै बिटिसिआवनो माखासे पावारा दङ जोंनि बुंनाय खोथा नङा माखासे इएमफोरखौ होनो हानायनि पावारा बिटिसिआवनो दंखायो बिटिसिनि दैदेनगिरिफ्रानो माखासे बाथ्राफोरखौ बुंखाबाय थायोना हिसाबै होनो हायो होयिया एसे गोरोन्थि जादों थ' बेफोरबायदिब्ला इउपिपिएलआबो बोरैबा जामारहैगोन एसेब्लाबो खुद्रिसारना थाखागोन बयबाबो बेफोरबायदि थ' जों नायग्रोनानै लानि एसे बिपिएफनि माखासे दैदेनगिरिफ्रा मा बाथ्रा बुंदों इउपिपिएलनि सायाव इन्टारेस्टिं दै कमेन्ट सेक्सनाव एसे कमेन्ट लिरना हरनोखौ दाबाव माखासे नैबे बिपिएफनि सोद्रोमाफोरनि सायाव दै दिनै उदालगुरि डिस्ट्रिक्ट बिपिएफनि जोंना लाइमोन आफाद लोगोसे जोंनि महिला बिपिएफनि गोदान बडि दानाय बे दा साननैसो सिगाङाव जानानै थांबाय आरो दिनै जोंनि बिपिएफ हान्जानि संबिधान बायदि समायखिरा लानाय हाबाफारि दङमोन आरो बे हाबाफारिया दिनै मोननैबो हान्जानि मोजाङै जाना थांबाय आरो बे हाबाफारियाव जोंनि गोबां सिनियर दैदेनगिरि उदालगुरि जिल्ला बिपिएफनि आफादगिरि आरो बारग' मन्थ्रि रिहन दैमारि सार बिथांबो दङमोन आरो जोंनि लाइमोन हान्जानि गाहाय नेहाथारि लोगोसे सेन्ट्रेलनि गोबां दैदेनगिरिफ्रा बे हाबाफारियाव बाहागो लादों आरो जोङो दिनै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो फैबाय थानाय बिसायख'थियाव जोंनि लाइमोन बिपिएफ आरो जोंनि महिला आइजो बिपिएफ जोबोद गोख्रों भाबै उदालगुरि जिल्लानि मोनबा समस्तिखौबो देरहानो थाखाय खामानि मावनो थाखाय जोंहा मोनसे गोख्रों आफाद दानाय जायो आरोखि जोंबो खोनाबाय थादों गोबां रायजो राजाफ्रा माने बुंदों माने भैरबकुन्द ब्लकआवहाय बा समस्तियाव फैबाय थानाय 2025 मायथाइनि बिटिसिनि बिसायख'थियाव रिहन दैमारि जोंनि आसामनि बारग' मन्थ्रि बिपिएफनि सासे गोख्रों दैदेनगिरि बिथांखौ नांगौ होननानै बुंनायखौ जोंबो खोनाबाय थादों दा जोंहा पार्टिया हाइकामान्डआ डिसिसन लागोन आरो बिथांनि सायावबो सोंगोन जे नोंथाङा गेलेनो गोसो दङ गैया बिथांनिफ्रायबो जों मोनथिनांगोन खिन्थु रायजो राजा लोगोसे प्राइमारि कमिटि जोंनि ग्रासरुट लेभेलाव बिथांखौ जोबोद मोजां मोनो आरो बिथाङा गाव मन्थ्रि थानाय समाव जाबायदि खामानि मावदोंमोन दिनै रायजो राजा बिथांमोना बिथांखौ मोजां मोनो आरो जोङो खोनादों मैयानि सानसे सिगां इउपिपिएलनि सासे एमसिएलए खारबाय होनना जों खोनादों आरो फैबाय थानाय फेब्रुवारि दानाव इउपिपिएलनि एमसिएलएआनो थानाय नङा खारै सानैल' मानसि थालांगोन आरो चिफ आरो डिपुटि चिफ सानैल' मानसिया थालांगोन इउपिपिएलनि गोबां एमसिएल इएमफ्रा खारनो थाखाय रेडि इउपिपिएलआ दिनै लांदां जासिगोन आरो सानैल' मानसि थालांगोन इउपिपिएलआव बे जाबाय चिफ माने डिपुटि चिफ बिथांमोन सानैल' थालांगोन रायजो राजायाथ' गैखाला इउपिपिएलजों आरो लोगोसे एमसिएलए इएमफ्रा बयबो खारनो थाखाय रेडि आरो बिथांमोन मोनथिगौ जे इउपिपिएल सरकारा जेबो मावनो हायैनि थाखाय फैबाय थानाय 2025 सनाव मालाबाबो बिथांमोना सरकार दानो हाला कनफिडेन्स लस जाबाय बिथांमोना कनफिडेन्स लस जानायनि थाखाय इउपिपिएल दोलोखौ नागारनानै माने बिपिएफ दोलावनो फैनो थाखाय बयबो रेडि जानानै दङ आरोखि
मेम्बारशिप ड्राइभआथ' जेबो गैया माखासे जेबो बुजि मोनै जायफोरा माने मबाइल नाम्बारखौनो सेरनो रोङा बिथांमोन बायदिनोखौ मबाइलखौ बिनानै सेरलाबायनानै मोनसे OTP फैयो वान टाइम पासवर्ड बे पासवर्डखौ लानानै बिथांमोना मेम्बारशिप जाबाय होननानै फोरमायबाय थादों आरो बेजों जेबो लाब जानाय नङा भटार रायजोआ माने इलेक्सन खाथियावसो डिसिसन लायो सोरनो भट होगोन सोरनो भट होआ 6 मास सिगां बोसोरसे सिगां 2 बोसोर सिगां मेम्बारशिप ड्राइभ खालामनायनि जेबो मुलाम्फा जाया होननानै सानदों आरो भट थुग्रा मानसिफ्रा सप्तासे साननै सानथाम सिगाङावसो डिसिसन लायो जे भटखौहाय सोरनो होगोन आरो धौनि सायाव परिबेसनि सायाव सोनारनानैसो मानसिफ्रा भट थुयो आरोखि सेनायनिथ' खोथा बुङाखै दाख्लैबो आसामनि सासे गोख्रों मन्त्रि BJPनि सेनियर लिडार रन्जित कुमार दास बिथाङा बुंलांदों जे लकेल पार्टिखौ लाफानानैसो सरकार दागोन बिथांमोना सेनायनि खुनु माने खोथा बुङाखै चिफ आरो डिपुटि चिफखौहाय मालाबाबो BJPआ लाया बे खोथाखौ बिथांमोना स्पष्ट बुंखादों आरो जायखौ रायजोफोरा मेजरिटि भट होनानै बांसिन MCLA देरहाहोनो हागोन बेबायदि लकेल पार्टिखौ लानानै आन्चलिक दलखौ लाफानानैसो BTCखौ सरकार खुंगोन बे खोथाखौ बिथांमोना फोरमायदों आरोखि दा बेनिखायनो आं सानदों बिथांमोना BTCखौ थोंजोङै गावसोर सालायनायनि बा सिख'नायनि खुनु माने प्लेनिं गैया बिथांमोनाव हाग्रामा सार लोगोसे हाग्रामा सारजों थानाय गोबां माने जोंनि दैदेनगिरिफ्रा BPF हान्जा हिसाबैनो जोंहा कनफिडेन्सआ जोबोद माने हाई लेभेलनि आरोखि मानोना जों मोनथिगौ जे जों हारसिङै गेलेनानै जोबोद बुरजा भट मोनबाय थायो आरो रायजो राजाफोरा दिनै साधारन भटारफ्रा बयबो बुङो आरो गामि खना खनला बयबो बुङो जे माने BPFनि सरकारनि समावनो मोजांमोन BPFनि खुंथाय समावनो जोंहा माने डेभेलपमेन्ट जादोंमोन जोंनि लामा दालां स्कुल कलेज गासिबो इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट गासिबो BPFनि समावनो जानाय नैबे प्रमद बर' बिथांनि UPPL सरकारनि 5 बोसोराव रायजो राजाफ्रा दिनै माने जेबो डेभेलपमेन्टनि मोखां नुनो मोनाखै आरो जायनि थाखाय गोजाम सरकारानो मोजांमोन BPFआनो मोजांमोन बे खोथाखौ दिनै जोङो रायजो राजाफोरनि खुगायाव बुंनाय खोनायो आरो BPFआ सरकाराव फैगोन 100% खाथां जानानै दङ बिथांमोना जाबायदि खोथा होदोंमोन आरो बेबायदि रायजोनि थाखाय जेबो मावनो हायाखै खोथा होनानैनो टाइमा जोबलांबाय आरोखि आरो बेसेबां खोथा होबावनो माखौ फोथायबावनो रायजोफ्रा खोथा होयैनो खोथायानो जोब्बाय UPPLआव माखौ खोथा होबावनो खोथा होनो गोनाङानो गैला दा बिथांमोना बेबायदि खोथा होयैनो रायजोफोरखौ गोदै राव बुंनानैनो 5 बोसोर समखौ बारलांबाय मावनो थाखाय जेबो खामानियानो गैला आरो मावनोबो समबो गैखाला दा बेनिखायनो बिसास खालामनाया रायजोफोरा बिथांमोननि सायाव जि बिसास दंमोन बियो दिनैनि तारिखाव 0 जाफैबाय आरोखि आरो बिसास खालामनाय नंला रायजोफ्रा बिथांमोनखौ